दिनै धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि सिमेन सापुरिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव बड'लेण्ड आइडल सिजन 2 अडिसना मोजाङै मोजां जानानै थांबाय। मख'जाथावदि धेमाजि जिल्लानिफ्राय बड'लेण्ड आइडल सिजन 2 अडिसनाव सा 22 बादायगिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि जाय बिथांमोना बोथोर गाज्रिनि थाखाय बाहागो लाफैनो हायाखै एबा बाहागो लानो गोसो दंबावो, उननि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। गोजोन। गिबि गिबियावनो जोङो बड'लेण्ड आइडल हान्जानिफ्राय धेमाजि जिल्लानि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावगोन। लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि जा धेमाजि जिल्लानि थाखाय जोङो जा अडिसन लानो थावनि सायख'दोंमोन, बेबायदिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिथांमोना जोंनो खाबु होनायनि थाखाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गिबियाव साबायखरखौ बावहरग्रोबाय। लोगोसे आं बेखौबो साबायखर बावनो लुगैदों, बिथांमोननि जोङो सापर्ट आरो बिथांमोननि मददथि, बिथांमोननि थुलुंगाखौ जोङो मैया जों फैनायनिफ्रायनो दिनैसिम मोनगासिनो दङ। गामि खाथि खालानि रायजो राजा बिथांमोननि, लोगोसे मेलेमजिबि गेदेमा बिथांमोननि अनसायनायखौ जोङो मोन्दों। बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला हिसाबै जोंनियाव बादायारि गासै सा 22 बादायारि बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। जोंहा दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंहा बोथोरा फुंनिफ्राय गाज्रि जानायनि थाखाय माखासे बादायारि बिथांमोना बाहागो लाफैनो हायाखिसै। मानो होनोबा जोंहा दायो बिश्वनाथ जिल्लायाव थांनांगौ। मानो होनोब्ला गाबोन जोङो बिश्वनाथ जिल्लानि जा अडिसन, बे हाबाफारिखौ जों मावफुंगोन। बेखायनो जोङो बिश्वनाथ जिल्लासिम रावना होनो थाखाय जों साखा फारा जाबाय। बे समाव आद्रा थानाय बादायारि बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जायफोरा दाबो गोसो दङ नाथाय फैनो खाबु हायासै, बिथांमोना गाबोनो बा सम मोनोब्ला उननि जा अडिसन जानो बेयाव थांनानै बाहागो लाहैनो हागोन। बेखिनि। जिल्ला जिल्ला थांनानै अडिसनखौ सिगाङो ग्राउन्ड अडिसनखौ लानाय जादों। दा बेनि उनाव जोंहा फार्स्ट अडिसना जोबनायनि उनाव जोङो मोननै बा मोनथाम जिल्लाजों जोङो जथायनानै मोनसे थिखानाय थावनिखौ जोङो लानो सानदों। मानो होनोब्ला जोंहा मोनथाम मोननै जिल्लानि जा कमिउनिकेसन खाबु, बेखौ नायनानैसो जों लागोन। ओंखायनो बेनि जा फोसावनाय हाबाफारि, बेखौबो जोङो उननि समाव फोसावनाय जागोन।